खौरांगिरिनि थाखाय गोबां मावनांगौ दङ आरो बिसेसकय जोंनि गासैबो खौरांगिरिया सर्ट टार्म नङाबा लं टार्म जायखिजाया जार्नालिज्म कर्सफोरखौ जोङो लानांगोन। बिनि थाखाय जों फेल'शिप प्रग्राम जागायदों, नाथाय बेखौ जोबोद जों फकास खालामनो हायाखै। आं सान्दों थाबैनो बेखौ फकास खालामनानै जाय खौरां बिजोङाव खामानि मावनो गोसो थानाय जोंनि बिदा फंबायफोर दङ बिसोरखौ जों थाबैनो माखासे स्किल ट्रेनिं, केमेराखौ बोरैहाय हमो बा कुइसन्सखौ बोरैहाय सोङो बा जार्नालिज्मनि इथिक्सआ मा, प्रिन्सिपला मा, बेफोरखौ ट्रेनिं लानो थाखाय जों हेल्प खालामगोन जाहाथे इयुनाव बर' खौरां बिजोङाबो जाहाथे नेशनेल स्टेन्डार्ड बा इन्टारनेशनेल स्टेन्डार्डआव थांनो हायो। खौरांगिरिनि थाखाय गोबां मावनांगौ दङ आरो बिसेसकय जोंनि गासैबो खौरांगिरिया सर्ट टार्म नङाबा लं टार्म जायखिजाया जार्नालिज्म कर्सफोरखौ जोङो लानांगोन। बिनि थाखाय जों फेल'शिप प्रग्राम जागायदों, नाथाय बेखौ जोबोद जों फकास खालामनो हायाखै। आं सान्दों थाबैनो बेखौ फकास खालामनानै जाय खौरां बिजोङाव खामानि मावनो गोसो थानाय जोंनि बिदा फंबायफोर दङ बिसोरखौ जों थाबैनो माखासे स्किल ट्रेनिं, केमेराखौ बोरैहाय हमो बा कुइसन्सखौ बोरैहाय सोङो बा जार्नालिज्मनि इथिक्सआ मा, प्रिन्सिपला मा, बेफोरखौ ट्रेनिं लानो थाखाय जों हेल्प खालामगोन जाहाथे इयुनाव बर' खौरां बिजोङाबो जाहाथे नेशनेल स्टेन्डार्ड बा इन्टारनेशनेल स्टेन्डार्डआव थांनो हायो। खौरांगिरिनि थाखाय गोबां मावनांगौ दङ आरो बिसेसकय जोंनि गासैबो खौरांगिरिया सर्ट टार्म नङाबा लं टार्म जायखिजाया जार्नालिज्म कर्सफोरखौ जोङो लानांगोन। बिनि थाखाय जों फेल'शिप प्रग्राम जागायदों, नाथाय बेखौ जोबोद जों फकास खालामनो हायाखै। आं सान्दों थाबैनो बेखौ फकास खालामनानै जाय खौरां बिजोङाव खामानि मावनो गोसो थानाय जोंनि बिदा फंबायफोर दङ बिसोरखौ जों थाबैनो माखासे स्किल ट्रेनिं, केमेराखौ बोरैहाय हमो बा कुइसन्सखौ बोरैहाय सोङो बा जार्नालिज्मनि इथिक्सआ मा, प्रिन्सिपला मा, बेफोरखौ ट्रेनिं लानो थाखाय जों हेल्प खालामगोन जाहाथे इयुनाव बर' खौरां बिजोङाबो जाहाथे नेशनेल स्टेन्डार्ड बा इन्टारनेशनेल स्टेन्डार्डआव थांनो हायो।